हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय। दिनै आं थांगोन गामियाव गारजा फुजा होनो नागिरदों। बे गारजा फुजा होनायाव आं थांगोन, बेनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोसे आंनि भिडिअ'खौ नायफालांबाय थादो। बिदिबा लोगोफोर थांदोनि नायफालांबाय। गारजा फुजा होनाय जायगायाव सौफैबाय। दा बेयाव गारजा फुजा होनो हाग्रा दानस्रांगासिनो दं लोगोफोर। नायलांबाय थादो। संखांबाय लोगोफोर, नै साफा खालामजोब्बाय, साफा जाजोब्बाय, साफा जाजोब्बाय संनानै। दा फुजा होनो मन्दप ओरि बानायसिगोन लोगोफोर, नायलांबाय था, नोंसोरनो खोन्थालांबाय। थालिरनि नाव बानायनो नागिरदों लोगोफोर। नै खामानि मावग्रासो दै लोगोफोर। नाव बानायनानै बेखौ दैयाव फोजावहरसिगोन। मा होगोनथाय नाव बानायनायाव? नाव बानायनो औवा सैगासिनो खामि। नावथ' होना खोमालै लोगोफोर, बेखौ भेल ना मा होनो, थालिरनि दिङा बानायगासिनो। नै इखिजायबो जाबगासिनो। नै सासे जासुलाया ओरैबायदि जादों, नायदावलायनानै लोंदो। लाहार फाहार खालामगासिनो। जाहांबाय लोगोफोर, नै दिंगाया फाइनेलि दिङा बानायनाया जाखांबाय लोगोफोर। नै दा आरो बेखौ साजायबावसिगोन, बिबार बायदिसिना होनानै आरो सावगारि बायदिसिना आखिनानै साजायबावगोन लोगोफोर। नायलांबाय था, नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन। दंफां सायाव गारजा फुजा होनायनि फिरफिला खानो दंफां गाखोदों। नाहरदो, नै फिरफिला खादो गोजौआव। दंफां साजों एकदम बिजौजों बारहोनानै खाना दोननांदो। गुदियाव खाबाबो खावा जागोन दे। गोजौआव खाहैखाबाय लोगोफोर। रिउ रिउ नुहुरखायो। दासो लाहार फाहार खालामगासिनो दङ जोंना देउरिया। बेनो जाबाय संसारिया फुजा लोगोफोर। दा गासैबो बावनाय थिनाय जाबा रायसंनानै बे नाव दिङाखौ दैयाव फोजावहरसिगोन लोगोफोर। नायलांबाय था, फारि फारि दिन्थिलांबाय थागोन। एबार लोगोफोर, नै जोंना फुजा होनाया गासै जाजोब्बाय। दा देउरि देउसियाबो खुलुमसिगोन, गामिनि रायजो राजाफोराबो खुलुमसिगोन। मोदाय रायसंग्राया फैबाय, लान्थिथि लायलै लोगोफोर मोदाय रायसंग्राया। गासैबो बावथाय मुवाखौ दिङायाव सोजोब्बाय लोगोफोर। दा बेखौ फोजावहरसिगोन। बेनो जाबाय संसारिया मोदायमोन लोगोफोर। दा बेखौ खर'आव रुजुबनानै दैयाव फोजावहरसिगोन। नायलांबाय था। लांबाय लोगोफोर दैयाव फोजावनो।
बैयाव गोथौ दंना बे गोथौ खाथियाव गारि बारबा बेबो जाबाय बोराइ बाथौ बे बिश्वहरि लोगोफोर नैबे सानराजा नैबे मोननैया जादों लोक्षिजों सरस्वती लोगोफोर बे जाबाय गणेश बै जाबाय गणेश लावखार मैदेर गुमग्रा लोगोफोर